Hello लोगोफोर welcome to my YouTube channel नोंथांमोननि Sonjit Goyari YouTube channel बरायना लाग्राय जाबाय लोगोफोर आं दिनै नै अमा बेदर आलु ओमफ्राय पटल संनो नागिरदों आरोना माबोरै जायो नोंथांमोना नायलांबानो जाबाय नै लोगोफोर आं सब रेडि खालामजोब्बाय आरोना नै सामब्राम फानलु देनाय रेडि खालामजोब्बाय नै मस्ला मस्लि सब रेडि खालामजोब्बाय आरोना लोगोफोर नै सटआवनो आं बानायबाय आरोना थाव सेरबाय ओमफ्राय बेदरखौ होबाय आरोना एग्लिलाबायनानै उनाव खोबना दोनबाय आरोना आं दसे गोबावनो खोबना दोननानै आङो लोगोफोर बेदरखौ एसे राफोद खालामखांनायनि उनाव आं आलु होबाय बेनिफ्राय उनाव मस्ला मस्लिखौ होबाय आङो एसे गोबावनि उनाव बेनि उनाव लोगोफोर दसे गोबाव एवथ्रमनानै दै होबाय आरोना आं लोगोफोर बेनि उनाव खमसे खम 1 घन्टासो बिदिनो गोदौ होबाय आरोना लोगोफोर बेनि उनाव आं नायबाय नै नोंथांमोना नायबानो जाबाय माबोरै जादों लोगोफोर आं सर्टकाटै बानायदों आरोना भिडिअखौ नोंथांमोना माबोरै जादों नायलांबाय थाबानो जाबाय आरो माबायदि मोनदों कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना फोरमायहर लोगोफोर नै फाइनालि आंनि ओंख्रि संनाया मोनबाय आरोना आङो लोगोफोर भिडिअखौ सर्ट बानायनाय जाबाय नोंथांमोना माबोरै मोनदों माबायदि जादों नायनायाव टेस्ट नुदोंना नुवाखै खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर थेंक इउ सो माच लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय see you again फिर मिलेगा नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर बाय बाय